有人。哎呦我的妈दा माने आं दुब्लियाव फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय हाम्फेया एकदम मानामुनि मैगं जानो होननानै आंखौ खाहोनो नागिरदों आरो ओमफ्राय खागासिनो दङ आंखौ खानो लोगो लादोंमोन आंहा माने भिडिअ एडिटिं खालामनायानो जोबाखैमोन नालाय भिडिअ एडिटिं खालामगासिनो दंमोन दहाय आङो माने बेंकआव थांदोंमोन बिनि भिडिअ एडिटिं खालामदोंमोन आं ओमफ्राय दा हाम्फेया हारसिं खागासिनो दङ नै नायनो हागोन नोंथांमोना हाम्फेया खागासिनो हारसिंजाय दाखालिबो खाखांबाय बिसोरो बेहायनो मानामुनि बैथिंसो मोजां मोजां दंमोनदां बैथिं बवा मानामुनिमोन नागिरनायफ्रा नायदो मानसियानो जुमाय सोमनांदों माला जुमाय लोंखो आंलाय इसेल' मोनबाय आं जल बिखाद' 20 फुट गोजानावसो थायो आं जुमायनि नै बेयाव दं मोजां मोजां खोन्थाना होनोल' फैदों माने The number you are calling is either switched off or not reached. नालाय इक्सनाव फन हरदोंमोन आरोना ओमफ्राय सुइच अफसो होनजाबाय आइया गावखौ लानोबा नायलायबावो नङाबा लाखांनायसो माखो बेला खाद थ' लोगोफोर नोंथांमोना इउटुबनि थाखाय माने मबाइल आपग्रेड खालामनो सानदोंबा सोरबा एन्ड्रइड फन इउज खालामबाय थादोंब्ला नोंथांमोना सोरबा आइफन गोदान बायनो गोसो जायो खिन्थु बाजेटनि थाखाय जोङो बायनो हाया 80,000 90,000 1.5 लाख 2 लाख गाहामनि दङ आइफना क'रर थाखानिबो दङ आरोना नोंथांमोननि सायाव नोंथांमोना दा सोरबा माने एसे आपग्रेड खालामनो सानदोंब्ला सेकेन्ड हेन्ड आइफन लानो सानदोंब्ला नोंथांमोना सेकेन्ड हेन्ड बायनो सानब्लाथ' गोबाङा माने मोजां होननानै नोंथांमोननो खिथायो दा नोंथांमोना माने आइफन सालायफेराखैब्ला नोंथांमोना मिथिया दा बिनि थाखाय सोरबा आइफन बायनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना आंनियाव दङ दायो माने आइफन 11 आरोना बियो 1 इयारल' जादों जेबो प्रब्लेम गैया बेटारिनिबो जेबो नो प्रब्लेम बिथाङा माने बेखौ जाय फाननो नागिरदों बे केमेरा मालिका बे मबाइल मालिका माने गोदान आपग्रेड खालामनो सानदों आरोना बियो माने बिनिफ्राय आरो एसे दामिसिन बायगोन दा नोंथांमोना सोरबा आइफन 11 लानो गोसो जादोंब्ला बेखौ माने 30,000 हरगोन आरोना बार्गेनिं जेबो गैया बेहाय माने खमायला खमायसि जेबो गैया आरोना बोसोरसेल' जादों स्टरेजआ जाहैबाय 64 GB स्टरेज नोंथांमोननो आङो बुंखाबाय माने बेहायबो माने स्टेबलाइज ओरैबायदि मोजां जायो आरोना नोंथांमोना बुंनोनो नाङा भिडिअनि थाखाय लादोंब्ला मेगन मेसेबनानै लानो हागोन आरोना 30,000 दा बिनि थाखायनो माने बे भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना दखानदारिफ्राव थांनानै दखानदारि माने दखानफोराव शपिं खालामहैयोब्ला दखानफोराव बायहैयोब्ला माने गोबां बेटारि पार्सेन्टफोरखौ नायनानैबो नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ बेटारि पार्सेन्टफोरखौ एसे बारायनानैबो दोनो दा 100% 75 80% बेफोरबायदि थानायखौ लानो हायो आइफना माने बेटारि पार्सेन्टनि सायाव सोनारो नोंथांमोना गाज्रिखौबो रिपेयारिं खालामनानै मोजां खालामनानै नोंनो दाम गोसायाव फानहरनो हागौ आरोना सेकेन्ड हेन्ड डिलारफोरनिफ्राय लायोब्ला बेनिखायनो नोंथांमोना नैबे जाहैबाय फार्स्ट हेन्ड सासे मानसिल' सालायनाय बियो गोदान निउ ब्रेन्ड बायखानायमोन नालाय नोंथांमोना 2-3 इउजार नङा आरोना फार्स्ट हेन्ड माने सासेल' सालायदों आरोना बे मबाइलखौ दा बियो फानसिगोन बिनिफ्राय गोदान लासिगोन आरोना नोंथांमोना जायफोर बायनो इन्टारेस्टेड जायफोर गोसो इउटुबनि थाखाय भिडिअ बानायनो गोसो आइफनजों नोंथांमोना मोजां क्वालिटि होनो गोसो दा नोंथांमोना बायनो हागोन आरोना मेगन मेसेबनानै जाय बायनो गोसो दं नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहरब्लानो जाबाय बेनिफ्राय आङो इन्स्टाग्रामनि लिंक होनानै दोनदों डिसक्रिपसनाव बेयाव थांनानै आंनाव डाइरेक्टलि मेसेज खालामब्लानो जाबाय आं फन नाम्बारखौ हरगोन नोंथांमोना आर्जेन्टलि कल खालामब्लानो जाबाय आरोना एकदम माने इमारजेन्सि दायो फैसा नांगौ जादों नालाय बेलेग आइफन लानो नागिरदों आरोना बे आइफन मालिका दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय